गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायना बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय दिनैहाय आङो जेबो भिडिअ लाबोनो गोसो खाङाखैमोन ओमफ्रायहाय जास्ट माबा ओमफ्राय मैथाजों दालि जहल बेखौहाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै फैबाय आरो माने बे ओंख्रिखौहाय लाबोफेरनाय जायाखै नालाय दिनैसिमावबो माबायदि सङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोखि ओमफ्राय अननानै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होदो अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो अननानै नोंथांमोनहा बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। आं फार्स्टनिफ्रायनो देखायनाय जायासै लोगोफोर गोसोखांनानै ससेनिफ्राय खेबनाय जाबाय आरो आं दै होनानै लाबाय बानलु जिरा एसे सामब्राम गुफुर देनानै होबाय आङो बेयावहाय आङो दै एसे होनानै एवनानै लानोसै बे मैथा होसनसै मोनदुआ मोनो आङो बेखौ बेहाय फिसिनाय बायदि मोनो दै एसे होनानै लानोसै दा मैथा होसनसैखौ एसे रानहोग्रोनांगौ ओंखाम दालिखौ मोनबाय आं बारा एसेबां माने मोजां संनो रोङा लोगोफोर आंनि गोसो बायदि संलाबायो आं नै मैथा होनानै आं एरग्लिनानै लाबाय बेखौ आं दै एसे होनानै फोमोनबावगोन बारा फसाया आङो एसे मोजां सङाबाथाय मोना मोनोना बेदरफोरखौहाय आं दहाय दै होनानै फोमोनखाबावबाय ओमफ्राय दा मैथा होनानै एसे मोनबावनायनि बावबाय आरो लोगोफोर ओमफ्राय खोबनानै लानोसै गाइस नै आं जिरायगासिनो गरमजोंनो ओंखाम संनानै बाहेरायाव जिरायफैबायमोन सानजौफु न'आवनो जाला जोब्बाय साहानि फुजा होग्रोनो गाइस ओंख्रिया ग्लाब ग्लाब गोदौथारबाय आरो नोंथांमोनहा जानो लुबैबायबा कमेन्टआव खोन्थादो आं बाराथो माबायो आङो मोजां संनो रोङा दे गाइस ओमफ्राय आंनि गोसो बायदि जानला मोनला संलाबायो होनबाबो गोथाव जायोना आंनि संनायखौसो गोथाव मोनो लोगोफोर एसे फोराननानै लाबावनोसै बेखौ दा ओंख्रिखौ नायफिननोसै लोगोफोर Đây đây xem chơi luôn chị. Cá sẽ sao cả bạn luôn chị. Ở đây mình có thể làm cá xin chị. Cái xin cho nó dần lên chị. Bidiba लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'बाय